काजलगाव बियाबल' नङा देबोरगाव बियाबाव हाग्रामा महिलारिया गावनो जेननो थांगासिनो। बे बिबुंथिया बारगौ मन्त्रि एबा 12 नं काजलगाव बियाबनि UPPLनि बिजाथि चन्दन ब्रह्मनि। BPFनि आफादगिरि गोबाव सम सिबजाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै जेननो थांगासिनो। UPPL हानजाया गिबि खोलोबाव मोन 18 बियाबनि बिजाथि फोसावनायनि उनाव खौरांगिरिजों जानाय मोनसे मोगा-मोगियाव बे बाथ्राखौ बुंथिदों बारगौ मन्त्रि चन्दन ब्रह्मआ। बिथाङा बुंबावो दि सासे बिजाथि जानाया गोजोननायजों लोगोसे मावनांगौ बिबाना गिलिर जायो। नाथाय आंनि बेलायाव आं बेखौ गोब्राब जागोन होनना सानाखै। मानोना 12 नं काजलगाव बियाब एबा गंफ्रोमबो बियाबाव UPPL हिसाबै गोख्रों। जर'खायै काजलगाव बियाबाव रायजोनि अननाय आरो दोलोनि मावथिफोरा जोबोद गोख्रों। आंनि अनगायै गुबुन सोरखौबा बिजाथि महरै फसङोब्लाबो काजलगाव बियाबाव UPPLनि देरहानाया रोखा। बेयो मोगथाङारि सैथो। गुबुन फारसेथिं BPF दोलोनि बिजाथि फानिराम ब्रह्मखौ लानानै खौरांगिरिनि सोंथियाव बिथाङा बुङो दि फानिराम ब्रह्मआ आंनि लोगोल' नङा, आंनि असे बिबोनाय। नाथाय BPF दोलो हिसाबै काजलगाव बियाबाव देरहानायनि जेबो लामा गैया। हाग्रामा महिलारिया देबोरगाव बियाबाव गावनो जेनखासिगोनखौ मिथिखागौ। बे बेलायाव बिथाङा गावनि गुबुन बिजाथिखौ देरहाहोनायनि थाखाय माबादि खामानि मावगोन बियो सन्देह गोनां। बेनिखायनो फुंनि समाव गुबुन आरो बेलासि समाव गुबुन खोथा बुङो हाग्रामा महिलारिया। एरैहाय टिकेट मोननाय मोनिखौ लानानै खुद्रि सालायनाय थासारिनि सायाव बारगौ मन्त्रि बिथाङा बुङो दि दैदेनगिरिया गासिबो बिथिंखौ नायबिजिरनानैसो थांखि लायो। दैदेनगिरिनि थांखि लानायखौ हानजानि मावथिफोरा मानिना लानाय, नोजोर होनाय आरो गनायना लानायासो मोनसे हानजानि सासे सोद्रोमानि बिबान। गिबियाव जोंनि दैदेनगिरि आरो जोंनि मावथिफारिया आरो जोंखौ जेब्लायबो सहाय खालामग्रा जोंनि अनजालु रायजो राजा बिथांमोननिसिम गोसो सिंनिफ्राय आंनि खुलुमनाय सिबिनाय मोजां मोननायखौ आङो जासिग्रोबाय। दा बिजाथि जानाया गोजोननायनि बाथ्रा, मोजां मोननायनि बाथ्रा, लोगोसे बहाय दायित्व मावनाय रेसपन्सिबिलिटि आरो बिबानाबो गोगोम जायो। नाथाय आं बांद्राय सिरियास एबा बिराद रिक्स जागोन आं बेखौ सानाखै एबा बेखौ फिल खालामाखै। खारना जाहैबाय UPPL राजखान्थि हान्जा हिसाबै चिरां जिल्ला एबा जेरावबो आरो स्पेसियेलि जोंनि काजलगाव समस्थियाव बिराद गोरा गोख्रों जनसमर्थन रायजो राजानि अननाय मोजां मोननाय पाब्लिक सापर्टआ सांघातिक आरो दलिय जोंनि प्राइमारिनिफ्राय ब्लकनिफ्राय बिभिन्न जायफोर दायित्व मोननानै दङ जोंनि मावथिफारिया कर्मिफोर दलिय कर्मिफोर दङ बिराद गोख्रों आरो बिराद गोथार गोसोजों दलनि थाखाय खामानि मावग्रा सासे डेडिकेटेड बिथांमोनहा माने सासे दलनि बिसोरो सिपाहि। बे परिस्थितियाव हारसिङै दिनैहाय बिजाथि हिसाबै बिराद खस्थ' खालामनांगोन आं बेखौ सानाखै। आं नङा गुबुन सासे सोरखौबा होयोब्लाबो काजलगाव समस्थियाव UPPLनि केन्डिडेटआ देरहानाया बे खाथांखा। बे बास्तब सैथो। बियो लोगोल' नङा, बेबो सासे संग्रामि दैदेनगिरि नेता। बिथांनि व्यक्तित्वखौ आं जेब्लायबो सनमान होयो, आं बेखौ अनो। सोमोन्दोआव बे आंनि निजे बिबनाय। बिथांखौ इसोरा जेब्लायबो सहाय खालामथों, आंनिफ्रायबो जेसे हायो आशीर्बादा थागोन। नाथाय खोथाया दिनैनि मुहुर्तआव बेल' BPF राजखान्थि हान्जा हिसाबै काजलगावआव देरहानायनि खुनु चान्स गैया। बे काजलगावल' नङा, चिरां जिल्लाल' नङा, दिनैनि अबस्थाया BPF राजखान्थि हान्जा हिसाबै देबोरगावआव BPFनि आफादगिरि गोबाव सम सिबजाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङानो दिनै जेननो थांगासिनो दं। दा बिथाङा जेनोब्ला आफादगिरिया लिडारा जेनोब्ला बहाय मामा BPF राजखान्थि हान्जा हिसाबै बे जोंनि BTCआव आसामाव रायजो राजानि गेजेराव मामा BPF थाबावगोन नामा? थाया। आरो इतिमध्य थांनाय बाराव जेसेबां देरहादोंमोन BPFनिफ्राय देरहाखानाय MCLAफ्रानो बांसिन
इउपिपिएलआवनो जगदान जानानै दिनैहाय EM MCLA जानानै दं आरो बे खोथाखौ हाग्रामा महिलारि बिथाङाबो मिथियो गतिके गाव जिहेतु जेनखानो थांबाय बेवहाय बिथाङा बेसेबां गोसो होनानै गुबुन गावनि केन्डिडेटखौ देरहाहोनायनि थाखाय खामानि मावगोन बियो डाउटफुल बिनि गोसोआ दिनैहाय मोननै मोनथाम गोसो सिङाव बेनावनो प्रश्न सिखारगासिनो गावनावनो प्रश्न सिखारगासिनो ओंखायनो फुङाव मोनसे बुङो सानसुआव मोनसे बुङो बेलासियाव मोनसे बुङो बेफोर खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जों बयबो नुबाय थादों बे खेथ्रआव जों बयखौबो रेसपेक्ट होनांगोन बयनिबो पार्टियाव थानानै खामानि मावनाय एबा जिखिनि अबदान होनाय बियो जेब्लायबो बाख्नायथाव आरो बेखौ जोङो जेब्लायबो रेसपेक्ट खालामनांगोन दा जिहेतु मोनसे पार्टिनिफ्राय मोनसे समष्टियाव सासेखौनो होनांगोन बे खोथाया इउपिपिएलनिल' नङा गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि बेलायावबो बेनो जागोन जिखिनि दिनैहाय डिक्लेयार खालामदों एबा बाखि जि डिक्लेयार खालामबावनांगौ दङ दैदेनगिरिया ओरैनो दैदेनगिरि जाया गासिबो खोथाखौ गासिबो बिथिंखौ सालिजारि नायनानैसो सिद्धान्तखौ लायो आरो नोंखायनो फंसे रावै बुंनाय जायो जोंनि गोजौनि दैदेनगिरिया जेखौ सिद्धान्त होयो बेखौ जोङो गाहायनि मावथि कर्मि दैदेनगिरि जेसेबांखि जाया बेखौ मानिनानै लानाय फल' खालामनाय बेखौ एक्जिकिउट खालामनाय मावफुंनायासो जोंनि दोलोनि सासे बियो जोंनि कर्तब्य एबा दायित्व